खुलुमबाय लोगोफोर, आंनि हारिमु इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो गासिबो इसोरनि अननायाव गाहामैनो दं। लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअखौ अन्नानै जोबजासे नायलांदो। लोगोफोर, दिनै नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो बर' रादाब लानानै फिन नुजाबोफिनबाय। गिबि रादाबाव दं गा 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2020 खौ दिनै गथायबाय। बड'फानि मुङाव होबोनाय बोसोरफ्रोमबो सुबुंथिनि फायखि बान्थाखौ मानगोनां सानसुमै प्रफेसार रमेश चन्द्र बर'दासनो दिनै गुवाहाटियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गथायनानै होयो। बे मेहेरगोनां हाबाफारियाव गोबां गेदेमा सुबुंफ्रा नुजाथिदों। गाहाय मिरु एबसुनि आफादगिरिजों लोगोसे प्रमद बर', बिटिसिनि चिफ चेयारपारसन महरै समुद्र गुप्ता काश्यप आरो बारग' रायजो सभानि एमपि उर्खाव गोरा ब्रह्म बिस्वजित दैमारिमोनजोंनो लोगोसे सानसुमै मेलेमजिबि फरायसा फरायसुलि आरो गोबां मावथि दैदेनगिरि बिथांमोना बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव लोगोफोर। बर' सावथुन मुलुगनि खौरां। गोदान बर' एलबाम फैगासिनो होननानै आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मआ फोरमायदों। आरबि फिल्म प्रडाक्शननि गोदानै फैनो गोनां निउ इयारनि एलबामखौ गाबोन 10 जानुवारियाव इउटुबाव रिलिज जासिगोन होनना आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा एक्ट्रेस रिया ब्रह्मआ रायजो राजाफोरनिसिम फोरमायदों। लोगोफोर, बे समायना रमायना रमान्टिक सुपारहिट एलबामाव फारियै फाव खालामदों इन्टारनेशनेल बेस्ट एक्ट्रेस बान्था मोननो हानाय बयबोथ' मिथिखायो पेन्सि ब्रह्म आरो सिगांनि मिस्टार ग्लबेल इन्डिया देरहासारनाय धोरोम खुंगुर स्वर्गीयारिमोनहा। बिथांमोननि एलबामा रायजो राजाफोरनि गोसोखौ रंजाखांहोगोन होननानै आसा खालामनो हायो आरो बिथांमोननि एलबामखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन मिजिंथियो। दानिया फैबावदो लोगोफोर थामथि गुबुन मोनसे खौराङाव। बर' फिसानि देरहासारनाय खौरां। थांनाय 7 जानुवारि खालि निलिम फेशन प्रडाक्शननि सामलायगिरि मिस्टार बिहान दासआ फेशन सामलायनायखौ गुवाहाटियाव लादोंमोन बादायलायनायखौ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजादोंमोन मिस दिबा अफ इन्डिया इउनिभार्स मेरि सैखिया बिथांजोआ। बे बादायलायनायाव क'क्राझारनि बर' फिसा इन्द्रजित ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो बाहागो लानानै इन्द्रजित ब्रह्मआ नेसे स्टार, मिस्टार एन्ड मिस इन्डिया आव मिस्टार पपुलार बिमुंखौ मोनना ओनसोलाव गोजोननाय आरो बर' हारियाव देरगानाय लाबोदों। दिनैनि रादाबा बेखिनियानोसै आरो नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर लोगोफोर। आंनि हारिमु इउटुब चेनेलखौ खम समनि गेजेरावनो 10K एबा 10,000 साबस्क्राइब खालामनानै होनायनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरनायजों लोगोसे जोबथियाव मोनसे आर'ज खालामो। आंखौ नोंथांमोना जेरैबायदि अनदों हेफाजाब होदों बेबायदिनो आंनि हारिमु इउटुब चेनेलखौबो मनेटाइजेसन जानायाव आंथ' मोजां रोङामोन नालाय, बिनि थाखाय आंखौ आंनि बन्धु गसाइगावनि बिरदाव नार्जारिया गोबां हेफाजाब आरो हेल्प खालामना होदों। बिनि थाखाय आं बिथांनोबो साबायखर हरो आरो जोबथियाव रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायहरो जाहाथे नोंथांमोना अननानै बे बिरदाव नार्जारिनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामो। आङो डिसक्रिपसनाव होबाय। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाख्नायथावबो बुंजायो। मानोना बिरदाव नार्जारिया गोदोनो सिगाङावनो बर' मेथाइ बर' नुथायनि थाखाय जि समाव इउटुबा जोनोम जायाखैमोन, जोनोम जाबाबो जोंनियाव सोलियाखैमोन, बै समावनो गुगोलाव जों कम्पिउटारनिफ्राय मबाइलनिफ्राय डाउनलड खालामनानै बर' मेथाइ खोनासंनो हायोमोन बिथांमोननि अननायाव नाजानायाव। बे हिसाबै नोंथांमोना अननानै बिरदाव नार्जारिनि इउटुब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय लोगोफोर। गोजोन्थों।